बैसागु बोथोराव नोंखौ नुनानै गोसोआ आंनि फागोआ सिनजाबाय। थांगोन बालांफाखागोन आगै जोंनि गामियाव हो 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 मेगना नोंखौदि नुनानै लांफानो गोसो जाबाय। नांगौबा नांगौ होनखागै आंनि गोसोखौ हो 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 गोसोआ नोंखौदि आंगोनि खालामनो सायख'खाबाय। मेगन बेस्रां स्रां खानाय रुंबांबां जानजि सेरे रे बेसेदि समायना नोंखौ नुनानै बैसागो बोथोराव लांखारनो गोसो जाबाय। मेगन बेस्रां स्रां खानाय रुंबांबां जानजि सेरे रे बेसेदि समायना नोंखौ नुनानै बैसागो बोथोराव लांखारनो गोसो जाबाय। थांगोन बालांफाखागोन आगै जोंनि गामियाव हो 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 मेगना नोंखौदि नुनानै लांफानो गोसो जाबाय। सिनायहां मोनदों नोंखौ नुब्लिद माब्लिद नोंखौ नुनाय मोनदों। बहाबा बबेयावबा नोंखौ लोगो मोननाय मोनदों। सिनायहां मोनदों नोंखौ नुब्लिद माब्लिद नोंखौ नुनाय मोनदों। बहाबा बबेयावबा नोंखौ लोगो मोननाय मोनदों। मिनि गुसु मिनिनानै बैसागो बोथोरावनो लाजि गुसु लाजिनानै बैसागो बोथोरावनो आंखौसो फागोला खालामलांबाय। थांगोन बालांफाखागोन आगै जोंनि गामियाव हो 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 मेगना नोंखौदि नुनानै लांफानो गोसो जाबाय। नांगौबा नांगौ होनखागै आंनि गोसोखौ हो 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 गोसोआ नोंखौदि आंगोनि खालामनो सायख'खाबाय।
गैयाबोला होना गालां नोंनि फन नाम्बार लिरहरगोन रायलायगोन नोंजोंनो आंलाय गोसोनि खोथा गैया दं नामा सोरबा गोसो थोना गैयाबोला होना गालां नोंनि फन नाम्बार लिरहरगोन रायलायगोन नोंजोंनो आंलाय गोसोनि खोथा मिनि गुसु मिनिनानै बैसागो बोथोरावनो लाजि गुसु लाजिनानै बैसागो बोथोरावनो माखौथो एसेबां मिनिथिखो बैसागो बैसागो थांगोन बालां फाखागोन आगै जोंनि गामियाव हो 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 मेगना नोंखौदि नुनानै लांफानो गोसो जाबाय नांगौबा नांगौ होनखागै आंनि गोसोखौ हो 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 गोसोआ नोंखौदि आंगोनि खालामनो सायख'खाबाय गोसोआ नोंखौदि आंगोनि खालामनो सायख'खाबाय